लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार बाथ्रा लानानै सावरायनो फैदों। दा बे जाहैबाय नोंथांमोनहा नुगासिनो दंखायोखा कर'ना भाइरास। कर'ना भाइरासनि थाखाय आसामनि थाखाय सांग्रांथिनि थाखाय नोंथांमोननि सिगाङाव बेहाय सावरायनो लाबोनाय जादों। दा बयबो मिथिखागौखा बेखौ आं दासो नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानो मोन्दों बे नङा, नोंथांमोनहा साफ्रोमबो नुगासिनोखा दिनैनि गेजेरावहाय मोनसेल' जिल्लानिफ्रायनो साब्रै आरो बेबो डिफारेन्ट जायगानिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय मोननाय जादों कर'ना भाइरासनि पजिटिभ केसफोर। दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनायाव नोंथांमोनहा मिथिखाबाय साननानै नायालासे थायाबा हामगौ। नोंथांमोनखौ अननानै नोंथांमोनहा जोबजासिम नायलां। नोंथांमोननि सिगाङाव माखासे मा बिथिङाव सावरायनो नागिरदों बिनि सोमोन्दै नोंथांमोनहा मिथिनो मोननाय जागोन, मानि थाखाय बुंनो नागिरदों। दा फैदो मिथिनानै लाग्रोनि। बे जाहैबाय बङाइगाव जिल्लानि सिङावनो थानाय दिनैनि सानसेनि गेजेरावनो बङाइगाव जिल्लानिफ्राय साब्रै कर'ना भाइरासनि पजिटिभ केस मोननाय जादों। बेबो मोनफा मोनफा गुबुन गुबुन दाबफा जायगायाव, आरो बेबो सिगाङावहाय मुसलमान सुबुं हथात दिल्लीयाव थांनानै फैनायनि सायाव जाजोबदोंमोन। नोंथांमोना साफ्रोमबो बयबो मिथिखागौ। नाथाय दिनैनि जानाखि केस बियो एकदम डिफारेन्ट। बेनि थाखायनो नोंथांमोनहा सांग्रां जानांगौ। दा बाहाय नुनो मोन्दों दीपक मालिक आमगुरि अबायपुरिनिफ्राय, बिनिफ्राय नीना मालिक रेलवे कल'नि बङाइगावन, आरो अनुपम ठाकुरिया साप्राकाटा, आरो बिनिफ्राय नुनो मोन्दों शहीद बिदिनिफ्राय हस्पिटाल कल'नियाव, आरो बबिता बसपरखौ। दा बेबादि साब्रै बिथांमोनखौ मोननाय जादों। जिखुनु जाया दानिया साननैसो सिगांनिफ्राय जानाय आपडेटखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होग्रोनि। थांनाय 29 एप्रिलाव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन फुंनि समाव सासे बङाइगावनिफ्रायनो अभयपुरिनिफ्राय बङाइगाव सालमारानिफ्राय सासे गार्ल मोन्दोंमोन 16 बोसोर बैसोनि। एखे दिनावनो बेलासिनि समावहाय आरोबाव सासे मोनबावनाय जादोंमोन, दा गवालपारा जिल्लानिफ्राय। आरो बिनिफ्राय 29 थारिखआव बेखिनि गेजेरावनो 29 थारिखआव नाथाय सानै डिसचार्ज जानानै थानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन। नाथाय एखे सानसे अखानायैनो दिनै 30 दिनै जानाखि 30 एप्रिल, बे 30 एप्रिलाव खेबसेनो साब्रै, बेबो गोदान आरो गोदान जायगानिफ्राय जानाय नुनो मोननाय जादों। दा बे हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव बेखौसो बुंनो नागिरदों, सावरायनो नागिरदों जोङो। बेयाव जोङो माबा मोनसे सोमोनांथाव नुनो हागौ। दा साननो नाङा दे नोंथांमोनहा कर'ना भाइरासआ जायनाव जादोंमोन बेनिफ्रायसो बारस्लायबोगासिनो दङ। नाथाय नोंथांमोनहा दा नुनो मोनबाय दिनैनि जाखिनाखि दिन्थिनाय, आरो दाख्लैनिफ्राय 28निफ्राय जेनाखि 30सिम नुनो मोनबाय। दा बेखिनिनि गेजेरावहाय नोंथाङा माबा मोनसे सोलोंनो हाबाय जानो हागौ जे बियो मा जानो थांगासिनो दं। आरो बेबो जोंनि आसामावनो, स्पेसियेलि बुंनो थाङोबा बङाइगाव जिल्ला, हथात आं चिरांनि जोंनि खाथिथारावनोखा। आरो रेलवे कल'नियाथ' बारा डिसटेन्स नङा, 10-12 किल'मिटार्स जायो जोंनिफ्राय। दा बेनिफ्राय सावरायनो नागिरनाया बेसो, जोंनि आसामनि सुबुंफोरा दासिमबो जेराव रेड एलार्ट होजादों बेयावल' जोङो सांग्रांथि जानानै दंनायखौ नुनो मोनदों, आरो बांसिन बेयावसो बांद्राय सासन खालामनायखौबो नुनो मोननाय जादों, हथात गोख्रों जानाया। नाथाय जेराव ग्रिन जादों बेफोराव जोबोद लुज हमनानै ला, जोंनिथिंथ' जोबोद लुजआनो हमनानै ला। गामि ओनसोलावथ' जोबोद लुजआनो, जोंनो खालामनानै लादों आरो बेखौ जोंनो लुज खालामनानै लादों। हमनानै ला नोगोरारिफ्रानो जोंनो लुज खालामनानै लादों। नाथाय लुज खालामनायनि गेजेरजों बेयाव मा जानो थांगासिनो दं नोंथांमोनहा हमनो हाबाय जानो हागौ। दा बेसो गिख्रंथाव कर'ना भाइरासखौ जोङो जिहेथु हमनो हास्लाबा, बेखौ नोंथांमोनहाबो बयबो मिथिगौ। दा बेनि थाखायनो सांग्रांथिखौ जों बांहोनांगौ। बेसो सांग्रांथिया ओरैबायदि जानो नांसिगौ जे नोंथांमोनहा गावबा गावनो, बा जोङो गावबा गावनो बुजिनांसिगोन, आरो गावबा गावनो बुजिनांगोन। मालायनि जानाय नुनो मोननायनि सायावनो जोङो गावबा गावनो बुजिनांसिगोन दे जोंनाव जायाखै, जोंनाव गैया, बेबायदि साननाया जोंनियाव टटेलि बन्द' जानांगोन। आरो बेखिनि ससे थांनायाव आंहा जेबो जाया, दा दाबसे थांनायाव आंहा जेबो जाया, आं ओरैबायदि खालामदों, मास्क गानखादों, आं गासैखौबो रुलखौ मानिखादों। अब्लाबो नाथाय जों जिहेथु नुनो मोना, थिग बेबायदिनो बारस्लायनायाबो जोंनाव नुनो मोनै, आन्दाज मोनस्लाबै बियो जाबोगासिनो दङ। दा बेसो फारसेथिं जाय लकडाउना सेकेन्ड फेजआ जोबनायनि लामायाव फैबाय। दिनै 30 थांबाय, 30निफ्राय नै सानथामल'सै, बेखिनि समावहाय जोङो बांसिनबाव जोंनि मानिनांगौखौ जोङो लुज खालामनानै लागासिनो दङ, नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा। आरो बेखिनि हाबाखौ जोंनो खालामनानै लागासिनो दङ। दा बिनि थाखायनो जोङो सांग्रांथि जासिननांगौसो जानानै दंफैयो। दा नोंथांमोनहाबो साननानै नायदो, दिनैनि गेजेराव बे मोननायनि केसआनो जोंनो फोरमान होगासिनो दङ। नाथाय सिगांनि केस बेसेबां मोनदोंमोन बेफोरो जोङो माबा मोनसे टारगेट खालामनो हादोंमोन बैखिनि समावहाय,
जे बबेबा मोनसेनिफ्रायनो गोसारबोगासिनो दङ बेखिनिमोन रिलेटेड गोनां गोजामोन हमनानै ला नाथाय दिनैनि बेलायाव नोंथांमोना नुनो मोनबाय बेयाव ओरैबायदि सोमोनांथाव जाय सोमोनांथावा नोंथांनि साननायखौ दिनै सोलायनो नांथारगौ होननानै बुंनाय जादों दा बिनि थाखायनो साफ्रोमबो आंनि नायगिरि बिथांमोनजों लोगोसे आंनि लोगो नोंथांमोन फंबाय बिनानावमोनखौबो खावलायहरनाय जाबाय जे जोङो हुसियार जानांसिगोन हुसियार जानायानो जोंनि सांग्रांथि जिहेतु सांग्रांथि जायोबानो जों गावखौनो सेभ खालामनानै लाखिनो हायो बिनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो खावलायहरबाय आरो आसा खालामो नोंथांमोनहा इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि सांग्रांथिनि सायाव सोनारनानै साफ्रोमबो बे भाइरासनिफ्राय सेभ जानो हागोन बारग'नो हागोन आरो जों साफ्रोमबो जेब्लायबो लोगो मोनलांबाय थानो हागोन बेखिनि लोगो नोंथांमोन नायनायनि थाखाय साबायखर बावबाय गुबुननोबो फोरमायनानै होनो थाखाय नोंथांमोना शेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांमोनजों लोगोसे जों साफ्रोमबो मोखां नुलायलायबाय थानो हायो खोनासंलायलायबाय थानो हानाय जायो एसेनोसै गोजोन्थों।